दिनैनि बे जोंनि महनपुर गायजामाटी ओनसोलाव गासै लेन्ड सेटेलमेन्ट मोननो हानाय व्यक्तिफोरा जाहैबाय गासै 120 साननैसो सिगाङाव माखासे होखांबाय आरो दिनै जोङो माखासे होदों आरो बेखिनि होनो हानायनि एकमात्र कारना जाबाय प्रमद बर'आ जिन दिननिफ्राय सरकार सालायदों बे दिननिफ्रायनो मोनसे सर्ट बांसा लाखानाय बिटिआरआव सासेबो सुबुङा हा गैयि लेन्डलेस जाहाथे मानसि जाया बयखौबो बयनोबो थाखाय जितु हा होनायनि थांखिजों सरकार सालायदों आरो बे हिसाबैनो दिनै बे बिटिआर ओनसोलाव गासै 3 लाखनिबो बांसिन सुबुंनो दिनै हा होनो थाखाय प्रमद बर'आ अलरेडि होखांबाय आरो बे हिसाबै थांनाय सरकाराथ' 17 बोसोराव 30-40 हाजारनि बारा होनो हायाखै नाथाय प्रमद बर'आ दिनै 4 बोसोरावनो 3 लाखनि बारा मानसिफोरनो थाखाय लेन्ड सेटेलमेन्ट होनो हानाय जाबाय आरो दा बेखायनो जों माने साबायखर होनांगोन प्रमद बर' बिथांखौ बे खसाखै बिथाङा सर्ट बांसा लाखादों जे सासेबो मानसिया माने हा गैयि जानो नाङाथों साफ्रोमबो मानसिया गैथाराब्लाबो लेसासे हानि बिगोमा जानो हाथों बेखौ थांखि लाना जिथु खामानि मावदों आरो जेरै खोथा होदों बेबायदि खामानिखौ मावबाय थानायखौ जों दिनै नुनो मोनदों। ओनसोलावनो एमएलए दङ आरो सरकाराबो बै समाव बिथांमोननि नाथाय बिथांमोना हानि सेटेलमेन्ट बा हानि फोरमान बिलाइफोरखौ होनो हायासै। थांनाय सरकारनि खोथाखौथ' मा बुंनो थांनाय सरकारा सानखायाखैनो बिथांमोननि गियानाव फैखायाखै रायजो राजानो हा गैयि मानसिनो हादि होनांगौ बे सिन्ताधाराखौ बिथांमोननि ब्रेनाव सफैखायाखै आरो बेनिखायनो लेसासेबो हा होनो हानायनि बिथांमोना सानफेराखै आरो हिसाबै दिनै नाथाय प्रमद बर'आ जे जायगायाव दिनै जों गसंनानै दङ बेहाय बे 17 बोसोर सालायग्रा पार्टिनिनो सासे एमएलए दङ आं खोनादों बिथाङा गेजेराव मावनो होननानै बिराद थांखि लादोंमोन जाहैबाय खिन्थु गोसो गैया सरकाराव खुनु आसुनि गैया बोरै मावनो हानो बिनि थाखाय बे 17 बोसोराव बिथाङा होनो हायाखिसै नाथाय दिनै जोंहा प्रमद बर'आ नैबे 4 बोसोरावनो बिथांमोननि बे दिनै बे भारत स्वाधीन जानायनिफ्राय बेनि सिगांनिफ्रायनो बेयाव रायजो जाबोनाय रायजो राजा आइ आफाफोरा हा बिगोमा जानो मोनाखैमोन नाथाय दिनै प्रमद बर'आ बे 4 बोसोरनि गेजेरावनो बे 50-60 बोसोरनि समस्याखौ समाधान खालामना होनो थाखाय सक्षम जाबाय आरो महनपुर गबसार लोगोसे राङागर गबसार आरो गमसाबिल आदिबासि गामि बे गबसार बिथांमोना बे ओनसोलाव रायजो जानाया फ्राय 40-50 बोसोरनिबो बारा जाबायमोन नाथाय बिथांमोना हा गैजारोङै गोजा गासिबो आरो हा गैजारोङैनि थाखाय बे ओनसोलाव जिहेतु भिजिआर हिसाबै ग्रेजिं हिसाबै हाया दंमोन ओंखायनो ओनसोलनि गोरों गोरा रायजो राजाफोरा फ्राय दिनैनिफ्राय 40 बोसोरनि आवगायाव बयनोबो हा एसे रानना होदोंमोन आरो बे हाखौ बिथांमोना माने जास्ट मावनानै जानो आरो न' लुनानै थानोल' सुबिदा मोनदोंमोन आरो बेखौ बिथांमोना बेवखायनो गाव गावनि नामाव जिथु हा गैयामोन बेयाव गोबां समस्या बिथांमोना जानो गोनां जादोंमोन आरो दिनै इउपिपिएल सरकारा फैनाय लोगो लोगो थांनाय 2020 मायथाइनि उनावहाय बे ओनसोलनि रायजो राजाफोरा बिनि हानि थाखाय इउपिपिएल सरकारनिसिम बिथांमोना खावलायबोदोंमोन आरो बेबायदिनो बिथांमोना मोनसे कमिटि दानानै माने मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनिसिमहालागै थांनानै बे ओनसोलखौ जिहेतु जोङो 40 बोसोरनिबो बारबाय रायजो जानाया ओंखायनो रावहाबो बिगासे हा गैया बेखौ सेटेलमेन्ट खालामना होनांगौ बा मियादि खालामना होनांगौ बा एलटमेन्ट खालामना होनांगौ बेबायदि बिथांमोना आवेदन खालामबोदोंमोन दा बेखौ दिनै 4 बोसोरनि उनावहाय बे सेटेलमेन्ट जाबाय आरो सेटेलमेन्ट जानाय हिसाबै दिनै बेखौ जोङो सरकारनिफ्राय जि कागज मोनबाय सेटेलमेन्टनि जि कागज माने मोनबाय बेखौ जेसेबांखिनि न'खरफोर दं जायफोरा दिनैहाय न' लुनानै दं गासै 100 न'खर दङ बेयाव बर'आनो बांसिन फ्राय 80 माने 80 न'खरा बर' आरो 20 न'खरा आदिबासि सावथालफोर दं बिथांमोननो जोङो
साफ्रोमबो न'खराव जोङो जि सेटेलमेन्ट बे कागज बा बे डकुमेन्टखौ जों रानना होनो थाखाय जोङो माने बेयाव नुजाफैदों आरो सरखारनि जानानै आरो बेवहाय बेखिनिखौ होनो मोननानै आं खोब गोजोननाय मोनदों मानो होनना बुङोबा बेवहाय रायजो जानायफ्रा गोबां माने बोसोर जाबायमोनब्लाबो हा हुआ जिथु जानो हायाखैमोन ओंखायनो सरकारि भाबे जिखुनु माने गावनि जि पार्मानेन्ट डकुमेन्ट नांगौ जायो बेफोराव बिथांमोना बन्सित जानो गोनां जादोंमोन मालाबा लन नांगौ जानायावबो बन्सित जादोंमोन बा सरकार माने बे फरायसाफोरखौ मालाबा सिकुलारशिप मोननाय मा मोननाय बेफोरावबो बन्सित जाना थानो गोनां जादोंमोन दा बेनिखायनो बेखौ मोननानै रायजो राजाफ्रा खोब गोजोननाय मोनदों आरो लोगोसेयै बे राङागरा आरो महनपुरजों लोगोसे धालकाथायावबो फ्राय 80 घर न'खरा दिनै मोननो हाबाय आरो बिथांमोना खोब गोजोननाय मोनदों जोंनो फोरमायदों थांनाय सरकारनि दिनाव बेखिनि ओनसोलाव जोंहा धालकाथानिफ्रायनो इएम दंमोन मिताराम बसुमतारी आरो बिथाङा लेन्ड एडभाइजारि बर्डनिबो चेयारमेन जानानै दंमोन उदालगुरिनि खिन्थु सरकारनाव पलिसि गैयिनि थाखायसो ना मासो मिथिया बिथांमोना इएम थानायनि उनावबो बेखौ मोननो हायाखैमोन आरो लोगोसे जोंहा बेयावहाय राङागरायाव एमएलए दं दा बेखौबो मावना होनो माने मानसिफ्रा लुबैदोंमोन खिन्थु बिथांमोनखौ बे इलेक्सन समावल' फ्राय मावना होगोन होननानै बिथांमोनखौ बेबायदिनो लांबोदोंमोन नाथाय जोङो दिनैहाय बेवहाय माने जों सातुसन धनसि समष्टिनिफ्राय बेखौ इउ पिपल हिसाबै जों बिथांमोनखौ जों हेल्प होनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों आरो बिथांमोना दिनै गासैबो खुसि जानो हादों जे जोङो बेवहाय पार्मानेन्ट भाबै बेयाव जिथु हा मोननो हासिगोन होननानै दिनै महनपुर हालामनि थाखाय जोबोद मोनसे रंजानायनि सान होननांगोन आरो बे रंजानायनि साना दिनै बिटिआरनि आथिखालनि चिफ प्रमद बर' बिथांमोननि दैदेननाय सरकारनि थाखायनो जादों आरो बे प्रमद बर'नि आगानसे देरहासारबावनाय मानोना नैबे महनपुर गबसार गोमसाबिल गबसार आरो राङागरा गबसार गासै 395 बिगा हा बेयाव रायजो जानाय 100टा बर' आरो सान्थालि फेमिलि बिथांमोना दिनै प्रमद बर' दैदेननाय इउ पिपल सरकारनिफ्राय दिनै हा पाट्टा सेटेलमेन्ट अफ लेन्ड हा पाट्टा बिथांमोना मोननो हाबाय आरो बेखौ जोङो थांनाय समफोराव गोलाव जुजिबोनाय जादोंमोन प्रमद बर' बिथांनि जि दैदेननाय जि जोंनि टटेल रेभुलेसन फर टटेल चेन्ज बै समावनो जोङो दिनै बिश्वनाथ सनितपुर गहपुर ओनसोलनि हाग्रा ओनसोलाव थानाय बा बिटिसिनि गुबुन गुबुन ओनसोलाव हाग्रायाव थानाय आइ आफा रायजो राजानि हा पाट्टा मोननांगौनि जि सोमावसारनाय आरो बिथांमोननो दिनै हा पाट्टा होनायजों लोगोसे बिथांमोनखौ अरायथा रायजो जानायनि जि मोनथाय जि जुजिनाय बेयो दिनै जाफुंसारबाय होननांगोन आरो बे समावहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादाव दंमोन बै समाव बे हा पाट्टाफोरखौ मोननांगौ होननानै जोङो गुवाहाटीफ्राव जोङो प्रग्राम खालामदोंमोन मालाबा दिल्लीयाव सेमिनार लादोंमोन मालाबा बेबायदिनो जोङो तेजपुराव जोंनि सेन खखा नांगोल जुंगाल लानानै मालाबा जों सोमावसारदोंमोन दिनै बे गासै जुजिनाया दिनै जाफुंबाय होननांगोन आरो नैबे बेबायदिनो बे जुजिनायनि गेजेरजों नैबे महनपुराव गोमसाबिल आरो राङागरा गबसारनि गासै 395 बिगा हा आइ आफा रायजो राजा 100 न'खरा बेखौ जुग जुगामि बेयावनो हाग्रा बंग्रा सिमफायनानै रायजो जादोंमोन थांनाय समफोरावहाय गोबां गुबुन गुबुन हान्जाफोरा राजनिति खालामबोबाय सरकार सालायबोबाय नाथाय बिथांमोना बे खामानिखौ मावना होनो हायाखैमोन बा मावना होनोबो बिथांमोना सानफेराखैमोन दिनै प्रमद बर' दैदेननाय इउ पिपल सरकार दिनै जोंनि बर'नि मोनफ्रोमबो जेंनाखौ जोङो फोजोबनानै बे ओनसोलाव जोङो जुग जुगामि थानानै जोङो राव थुनलाइ हारिमु गासैखौबो जों जोंगा मागा खालामनानै जोङो थांना थानायनि जि सिमां नुदों आरो जि खामानि मावदों आरो बिदिनो फिथाइ महरै रायजो राजानो हा पाट्टा होनाय बे खामानिया जाफुंबाय दिनै बिथांमोना जि बेवहाय 100 न'खर दंमोन बिथांमोना 1 बिगा सेटेलमेन्ट मोनबाय आरो बिथांमोननि दखलाव थानाय सोरनावबा 5 बिगा दङ सोरनावबा 10 बिगा दङ बे हाफोराबो उनफोरावहाय फारियै नामजारि जालांसिगोन आरो बिथांमोना खुनु जिंगासिनो गोनां गैला बे ओनसोलाव जुग जुगामि रायजो जाबोदों बिथांमोना दिनै बेयाव स्कुल जाबाय बेयाव मार्केट जाबाय बेवहाय मोजां न' बां लुनानै गय खान्थाल बारि ग्रोम ग्रोम दिनै गेलेग्रा फोथार समायना नैबे ओनसोला दिनै नाथाय जोङो मोनसे दुखुआव दङमोन जे जोंहा हा पाट्टा गैया मालाबा सरकारा जोंखौ उच्चेद खालामनो हायोमोन आरो जों भेलु मोननाय नङामोन नाथाय जोंहा एबार जिहेतु हा पाट्टा जाबाय जोंखौ मालाबाबो मानिबा जाहोनावहाय जुदि सरकारा बिगासे बिगानै हा लानो गोनांबाबो बिथांमोना हानाय नंलिया आरो बिथांमोना मानिबा थाखाय लानो गोनां जायोब्लाबो जोंनो भेलु होनांगोन दा बे मोनथायखौ जों मोननो हाबाय बिनि थाखाय आङो फिन खनसेबाव प्रमद बर' बिथांखौ
आरो लेन्ड एन्ड रेभिनिउ EM फेरेंगा सार बिथांखौ आरो SDLAC लेन्ड एडभाइजारि बर्डनि चेयारमेन डक्टर नीलु स्वर्गियारि EM बिथांखौ साबायखर बावदों। बिथांमोना जेब्ला अफिसियेल खामानिफोरखौ जोङो जेब्लानो खावलायहरदों नैबे फाइला खारनांगौ बेखौ मावनांगौ अब्लानो बिथांमोना अफिसारखौ बुंनानै खामानिखौ मावहोदों। बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बेबायदिनो फैबाय थानाय समावहाय जे बिथांमोना खामानि मावदों जिहेतु रायजो राजानि बिथांमोनखौ मोजां मोनदों आरो सापर्ट खालामगोन। आरो बे प्रमद बर' बिथांखौ आरो जाहाथे नों फैबाय थानाय समावहाय आरो बिदिनो जोंनि गोबां जेंनाफोरखौ मावनो दिनै जोंहा गहपुरसिम हालंगिसिम जोंहा दिनै सिमाया बारायबाय नङा होमबा? दिनै बिथांमोना भट होनो मोननो थांगासिनो दङ। फैबाय थानाय समावहाय जोंहा 60टा समस्ति बानायनांगौ नङा होमबा? MP सानै जों दाबि खालामनांगौ। जोङो बे 60टा समस्तिनिफ्राय 15 जन जों दिसपुराव MLA जों हरनो हानाय जासिगोन। दा बेफोर गासै माहारि दानायनि जोंनि जि सिंनि सिमां आलादा बड'लेण्ड दाबिनाय बेफोरबो मोनसे समाव निस्सय जाफुंहैगोन। दा बेफोर गासै बाथ्राखौ लानानै खोब गोजोननाय मोनदों। दिनै जिथु UPPL सरकारजों जिथु दाजानाय प्रमद बर' सार बिथाङा जे जोंनो नैबे राङागरा गबसारनि गोदोनिफ्राय जिथु जुग जों बहायनो सोलिबोबाय थानाय बे हाफोरखौ जोङो जेबो नामजारि थामजारि जेबो सरकारि माबानिफ्राय जों बारग'आखैमोन आरो मावनो जों लामाखौ मोनाखैमोन। नाथाय दिनै नैबे UPPL सरकारनि गोदानै दानाय सरकारा जेरैबायदि नाजानानै जोंनो नैबे हाखौ दिनै सेटेलमेन्ट होबाय आरो सेटेलमेन्टखौल' होआखै जों सेटेलमेन्टनि उनाव जों मा हाबा मावनांगौ बेखौ जों जिथु फार्स्ट श्रेणी फार्स्ट जिथु जोंनि BTC अफिसनिफ्राय फाथायहरनाय कागजफोरखौ जोङो फारियै मावै दासिम जोङो सेटेलमेन्टनिफ्राय आरो मोनसे जोङो ड्राफ्ट दानदोंमोन ना आगोलाव बेंक ड्राफ्ट 1000 थाखा ओरै जों बेंक ड्राफ्ट दानदोंमोन। बे बेंक ड्राफ्टखौबो जोङो उदालगुरि सार्कोलनिफ्राय जोङो क'क्राझारसिम BTC अफिससिम लांनानै दासिम बे बेंक ड्राफ्टखौ रिसिभ बिथांमोनहा क'क्राझारनिफ्राय जोंनो रिसिभ होनानै बेसे कागज हरफिनबाय आरो बे कागजखौ दासिम उदालगुरि सार्कोलाव जों दिनै साबमिट खालामनो थांदोंमोन। बे साबमिट खालामनो थांनायाव बिथांमोना बुंदों जे नोंथांमोना अनलाइन खालामग्रोनांगोन आरो अनलाइनाव सोयोबासो नैबे हाबाफारिफ्रा जाजोबगोन आरो बे हाबाफारिखौ फाइनाल स्टाफ बहियाव सोगोन। बेनिफ्राय जोंनो मोनसे मियादि पाट्टा जोंनो होगोन। बेखिनि हाबाफारिया दासिम जों सोलिबाय थादों आरो खोब गोजोननाय मोनदों। जोंनि जिथु नैबे राङागरा गबसार आरो जोंनि मनपुर गबसार आरो गोमसाबिल गबसार बिनि माखासे जोङो जयैनो 100 न'खरजों जोङो जेरैबायदि आबसुनि दैदेननायाव जों नाजानानै बिथांमोननि आबसुनि जिथु वर्कार बिथांमोना जे जोंनो खामानिखौ मावनांगौआव जोंखौ जेरैबायदि बिथोन होनानै बा सहाय खालामबाय जों खोब गोजोननाय मोनबाय। आरो जोंनि बे जुगामि सम्पतिखौ जों बानायना लानो हानानै जों रोजा दा जोंनि गोदान सरकार BPL प्रमद बर'नि दैदेननायाव बे सरकारखौ जों खोब गोजोननाय मोनदों आरो खोब जों प्रशंसा खालामबाय। आरो जिथु आबसुनि सानै साथाम जोंहा दैमारि सार बिथाङा जे जोंजों बै सार्भे खालामफानाय समनिफ्रायनो बिथाङा जोंजों फैफानानै मण्डलफोरजों खानांगौ मण्डल फैनायाव बिथाङा फैफानानै जोंखौ जेरैबायदि हेल्प खालामबाय जोंनो माखासे लाइनफोरखौ दिन्थिबाय बिथांनि थाखाय बेनि थाखाय जों सार दैमारि सारखौबो जों खोब रोजा साबायखर होबाय आरो दानि गोदान सरकारखौ जों रोजा साबायखर होबाय। आरो जों जाहाथे बिसोरनि अननायावनो जों जुगामि संसार दानो हागोन आरो जुगामि जों बे न'आव सिमां नुसिगोन। मानो होनबा जोंहा दा जिथु दानि BJP सरकारनिफ्राय माखासे नटिस माने लिस्ट फैदों। खेबसे मा सन मोनथाय जों मिथिला बोसोरसे जाबायमोनदां बे ड्रन जोंनि गबसाराव बिरफैदोंमोन। बे ड्रन बिरनाय लोगो लोगो जोंनि माखासे बे जायगाया जे खालि सरकारि नोजोराव बे खालिखौ दासिम माने बे लिस्टखौ हगारजोब्बाय माबायाव मबाइलनि कागज पत्र जों नुदों। जोंनि बे महनपुर गबसार राङागरा गबसार बिथांमोननि माबाफ्रा लिस्टफ्रा दंजोबो। थारमाने बेहाय जे खालि सरकारा दे मोनसे समाव बे जायगाखौ जे लाफिनगोन बे निस्सय जोंनाव माने गिनाय थादोंमोन। नाथाय दिनै जोङो गोदान दानि सरकार UPPL सरकारनि जिथु नाजानायाव जोङो माखासे हाबाफारिखौबो जों मावना लानो हाबाय। अफिसियेल खामानि हा हुनि खामानिखौ जों मावना लानो हाबाय। जों दा गोजोननाय थाबाय आरो जोंहा दा गिनांगौ गैला गिनाय जोंनाव गैला। जों बहायनो जुगे जुगे रायजो जानो हासिगोन होननानै आं बेखौनो
आंनि गामि समाज आफादनि जे आफादगिरि हिसाबै आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायबाय आरो नोंथांमोननि माबाखौ गोजोननाय होबाय बेखिनि ब्रह्मनपुर रे गमसाबिल रे तो तिहिया नुआ जरवा रे आदो मूल उद्देश्य ताहे कना तिना नोंडेन को हर को भूमिहीन जो कोई हासा बनू ताको नुको हासा बनू अन हर तिहि हासा प्रमोद बर सरकार यूपीएल सरकार एमा को कना जे नितो बतर रिया जरूर बनुआ चिदा कारण सरकार के नितो हासा एमा को कना ओकोय को हासा बनुआन उनको हासा बनुआन हर तिहि सरकार को को हासा एमा को ना तिहि दो नुआ हासा एमा को रे मिटे कमी होरा ताहे कना और नुआ कमी होरा रे तिहि अब संताल हो आयमा को नाम किदा ओकाटा दो को हासा बान ताहे कान तको भूमिहीन को मिताव कान तान को भूमिहीन हर होती नुआ हासा जगह नाम लगे मिटे हक दारू कुना नुआ को नाम कते आले हो अडी रस्क ले केउदा कारण चिदा नोडेन को हर दो हासा बांग ताहे कार हो इने बछोर नोडे को ताहे कना आर तिन बतर मिटे ताहे कना सीधा जे उनका को लगा को मेनते आले नुआ को gi नुआइन मेना इन दो जे बिटिया रे तिने हर मिना को ओको को हासा बनो तको से भूमिहीन उनको हर बतर जड़ बनुआ चिंता रे जड़ बनुआ नुआ सरकार कोई को हासा बुना हर जड़ एमा को आर नुआ तीन प्रमाण नेल किदा जे अब हर हपन हो हासा रिया पट्टा को नाम किदा और उनाते इन जतो हर हर बन कना जे बतर जड़ बनुआ और आसो गना हजु काम दिन रो आर हो नुका के सरकार हासाय एमा बना मैं आमी हांति पाइसु मैं रस्का लेखो किदा प्रमोद बरो आले जतो हटले सरहाव दिकना मानव जोहार ले एमाय कना कारण तिना चलाव परन दिन रे आयमा लेकान राजनीति को हेना आयमा लेकान सरकार को हेना मेनखा हर हपन लगी तो अकोटा सरकार हो नुका बाको चिंता लेना जे हासा नुको एमा को हुआ हासा रे नितो बनु तकुआ जे नुको हासा एम काते जे नुको नोडे सेटलमेंट एमा को हुआ परमानेंट सेटलमेंट एमा को हुआ नुआ अकोटा हो बाको दिना एखान प्रमोद बरो सरकार नुआ हुदिसना आर थिन अबो हडे नेल के अबुना उना ताले से कोई अडी एमा सरहाव गुनमाना जोहार ले एमाय कना।